गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो बे फुंबिलि समाव बे बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय बाहागो लानायनि थाखाय हाजासे हामबाय होनदों आरो निश्चय आफा इसोरा नोंथांमोननि गोसोआव बाथ्रा बुंगोन होननानै आं आसा मिजिं थियो। आंनि दिनैनि बुंनो नागिरनाय टपिकआ जाहैबाय गुबुन मोनसे टपिकखौसो आङो प्रिपेरेसन खालामदोंमोन। नाथाय जेब्लानोखि मैयानि बुधबार हरावहाय आं जेब्ला फास्टिं प्रग्रामाव फास्टिं फेल'शिपआवहाय आङो दंमोन, जेब्ला जिरायबाय थादोंमोन, आंनि गोसोआवहाय बे बाथ्राखौ बुंबाय थानो थिननायखाय आं बेखौनो बुंनो नागिरदों। आं बेखौनो सांग्रां खालामनो नागिरदों नोंथांमोनखौहाय। जेसेबांनोखि चिराङाव थानाय सेंग्रा सिख्लाफोर दङ, अन्नानै मोजाङै थागोन। स्पेसियेलि बेयावहाय बागमारा इन्द्राफोर होननाय जिथुनिखि जायगा दङ, नोंथांमोननि बेयाव जाहैबाय सुसाइड स्पिरिटआ जोबोद एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोननि जायगायावहाय बे सुसाइड स्पिरिटआ गोबां रोखोमैनो सेंग्रा सिख्लाफोरखौहाय बुथार लांगासिनो दङ आरो लांबायबो थागोन। नोंथांमोना जुदि सांग्रां जायाब्ला, नोंथांमोना जुदि इसोरनियाव नांथाबनानै थायाब्ला, आंनि गोसोआवहाय मैया हरावहाय फास्टिं प्रग्रामाव थानायावहाय बेखौ बारे बुंनो होबाय थानायनि थाखाय गोसोआवहाय आङो नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौ, बे बिसयखौनो बुङो दि अन्नानै आर'जआव नांथाबनानै था, इसोरनि बोसोनाव नांथाबनानै था। जेसेबांनोखि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ आरो दाखालि बावैनिफ्रायनो नुबाय थादों, खोनाबाय थादों, सोरबाबा फासि नांनानै सुसाइड जानाय, सोरबाबा ट्रेननि लामायावहाय ट्रेकआवहाय थांनानै बेयावहाय गावखौनो बुथारनानै लाहैनाय, सोरबाबा बेफोरबायदिनो एक्सिडेन्ट जालाबायनानै दिनै रुंसारि जानाय, बेफोर गासैबो जाहैबाय सैताननि हाबाफारि। सुसाइड स्पिरिटआ जाहैबाय बेबायदि नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोननि जायगायाव जोबोद एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ। मण्डलिफोरा सांग्रां जागोन। नेक्स्ट टारगेटआ सोर जागोन मिथिया, नेक्स्टआ सोर जागोन, गुबुन सासेया सोर जागोन उननि बारावहाय बेखौ मिथिया। मानोना बोसोनावहाय बुंखादों, जेब्लानोखि जोङो नायगोन 1 पिटरनि लिरनाय 5 अध्याय 8 पदआवहाय बेखौनो बुंदों, सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना होगदावनाय सिंहबादि सोरखौ अख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायो। बेनिखायनो साबधान जा। सैताना एक्टिभलि बेबायदि खामानि मावगासिनो दङ नोंथांमोननि जायगायावहाय। गोबाङानो दिनै थाल गैया, थट गैया। गोबां स्पिडफोरावहाय खायफा बाइकफोर सालायो, खायफा लोंनानै सालायगोन, नाथाय मिन्थिया बबे समाव, बबे दिनाव, बबे मुगायाव मा जागोन। माला सैताना नोंखौहाय खोख्लैनानै नोंखौ लानानै थांगोन। गोबां साननायफोर सैताना नोंनियाव लाबोगोन जेब्ला नोङो हारसिं थागोन। माबा मोनसे जायोब्ला बेखौ दासान्दि नोङो न'आव दङ, नोङो थिगैनो दङ, नाथाय जेब्ला नों हारसिङै थागोन, गोबां बिसयफोर साननायखौ लाबोयो। समाव नोङो नोंनि जानानै थांनाय बिसयफोरखौबो नोंनि गोसोआव लाबोगोन। नोंखौ लाजि फोनांगोन, हे नोङो बिदिसोमोन, दा नोङो मा खालामबावगोन? नोंथ' बेबायदि फाल्थु, बेबायदि गाज्रि मानसिसोमोन, नों मा खालामबावगोन? दाथ' नोङो बेबायदि जाबाय, नोङो दा मा मावबावगोन? माबायदि जिउ खुंबावगोन? गोबां बिसय टेनसनफोर लाबोयो। गोबां बेफोरबायदिनो मानसिखौ थानो हायि बायदि, सुखुयै बायदि खालामनानै लास्टाव मानसिया मोनसेल' अपसनखौ सायख'हैसिगोन, ओमफ्राय गावखौ बुथारनानै लानाय, सुसाइड जाहैसिगोन। माने लाजि फोनाङो सैतानाबो। नों गावनो लाजि मोनगोन, गावनि गोसोआवनो सानखांबाय थानानै। आरो बे थांखांनाय बिसयखौ सानहोनाया, बेफोरबायदि लाजि फोनांनाया, लाजि मोनबाय थानाया नों बेफोरखौ गोसोखांनानै, बे नों नङा। मानोना जोंनि आफाया बेखौसो बुंदों दि आङो नोंखौ अनो, आङो नोंखौ गारा, माब्लाबाबो नागारा। नोंनि गोरोन्थिफोरखौ आङो गोजानाव दोनहरो, गोजानाव गारहरबाय, गोजानाव खालामगोन आरो आं बेफोरखौ मालाबाबो गोसोखांफिना। इसोरा बेखौसो बुंदों। नाथाय नोंनि गोसोआव मानो बेफोरबायदि फैबाय थादों? मानो सासे मानसिया बेफोरबायदि बिसयखौ साननानै गावखौनो बुथारनानै लादों, गावखौनो रुंसारि खालामनानै लादों? डेट मिन्स बेखौ जाहैबाय सुसाइड स्पिरिटआ लोगो लागासिनो दंमोन। बेखौ जाहैबाय जमनानै दंबाय थाखायोमोन सैताना। बेनिखायनो बि केयारफुल अनजाग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर। समावहाय सैताना नोंनि बयफ्रेन्ड, नोंनि गार्लफ्रेन्डबो जानानै फैनो हागौ। साबधान जा। सैताना मालाबाबो गं गोलाव हाथाइ गोलाव लानानै फैया। जोबोद मोजाङै नोंजों मोजां मोनलायगोन, नोंखौ थगायगोन, नोंखौ दुखु होगोन,
बिनि उनाव नों थानो हायैनि सुसाइड जासिगोन, आखाइ हागोन, हय नों फासि नांनानै थैगोन। गोबां समाव सेंग्राफोरा सिख्लाफोर नोंसिनि लाइफआव फैगोन मोदाया बिसोरखौ बाहायनानै। मानोना हाथाइ गोलाव गोलाव लानानै फैबा नोंबो गिनानै खारगोन। समाव नोंनि मोजां बयफ्रेन्ड जानानै फैसिगोन, नोंजों मोजां मोनलायसिगोन, रिलेशनशिपआव थासिगोन, फिजिकेलाव थांसिगोन, जिनाहारियाव गोग्लैसिगोन। बिनि उनाव नोंखौ थगायसिगोन, नोंखौ थगायनानै थांसिगोन। बिनि उनाव नोङो सहायनो हायैनि लाजि मोननानै दुखु मोननानै समाव सुसाइड जासिगोन, गावखौ बुथारनानै लासिगोन। डेट मिन्स सैताना नोंखौ टारगेट खालामगासिनो दङ। बयनिबो मोनसे उइकनेस थायो आरो बे दुरबलताखौ, बे उइकनेसखौ सैताना जोबोद मोजाङै मिथिगौ आरो जायनि जाहोनाव बे उइकनेसखौ लानानै, बे दुरबलताखौ लानानैनो जेब्लायबो खामानि मावबाय थायो। बेबायदिनो जाहैबाय सैताना गोबां इयुथ्सफोरखौहाय दिनै फोजोबस्रांनो थांगासिनो दङ। गोबां इयुथ्सफोरखौहाय खावनानै लानानै थांगोन दै सांग्रां जायाब्ला। जेब्ला जोङो जहननि लिरनाय 10 अध्याय 10 पदआव नायो, बेयाव बेबायदि बुंदों, सिखावा खावनो, सिथारनो आरो संहार खालामनो थाखायल' फैयो, नाथाय बिसोरो गोथांखौ मोननाय बादि आरो गोथाङा बिसोरनियाव उसिफावनाय बादि आङो फैबाय। बेयाव सिखाव होननानै रुजुदों, बे जाहैबाय सैतानखौ। सिखावा खावनो, सिथारनो, आद्रि खालामनो थाखाय फैयो होननानै बुंदों। स' बेनो जागासिनो दङ दा नोंसिनि जायगायाव, नोंसिनि थासारियावहाय। साबधान जायाबा गोबां मण्डलियावहाय इयुथ्सफोरा दिनै बेफोरबायदिनो जालांगोन। गोबां बेफोरबायदिनो जिउआवबो थैलांगोन बेराफारसे नायोब्ला। आरो मा मिथिगौना, नोंसिनि बे मोनसे जायगायाव चिराङावहाय बेबायदि मोनसे स्कुल दङ, जेरावनोखि जाहैबाय मोदाया फैनानै स्टुडेन्टफोरखौ डिस्टार्ब खालामगासिनो दङ। बे स्कुला जाहैबाय आमटेकायाव दङ दे। आमटेकायाव बेबायदि मोनसे स्कुल दङ। बेवहाय जाहैबाय मोदाया फैनानै क्लास 9, क्लास 10नि हिन्जावसाफोरखौहाय डिस्टार्ब खालामबाय थायो। सोरनावबा हाबबाय थायो, सोरखौबा डिस्टार्ब खालामबाय थायो हाबनानै, बेफोरबायदि। ओमफ्राय उनावहाय मा जाबाय, बेफोरबायदिनो बिसोरनि हिन्दुफोरसो बेवहाय गोबां दङ। नायखांगिरि नायखांफैबाय, बिदिनो अजाफ्रा फैनानै बुंफैबाय दि मोदायना फिसालाया देरबायनो, सासे सिख्ला नांगौनो हाबा खालामनो थाखाय, जुलि होनो थाखाय। थ' साबधान ख्रिस्टियान सिख्लाफोर आरो ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, ख्रिस्ट' सिबियारिफोर। मोदाया हाबा खालामनो थाखाय सासे मानसि सिख्ला नांगौनो मोदायनो जुलि खालामनो थाखाय, जायनि जाहोनाव बेफोरबायदि डिस्टार्ब खालामगासिनो दङ। आरो नोंथांमोना बेखौ खेला दासान, ओरैनो सा साज्रां लानो नाङा। बेबायदि गोबां जायो, गुवाहाटिफोरावबो बेबायदिनो गोबां जानाय दं। नट अनलि सिख्लाफोर, गोबां बेफोरबायदिनो सेंग्राफोरखौबो हाबा खालामनानै सेंग्राफोरखौ बेफोरबायदिनो लानानै थाङो। आरो बिसोरनि थानाय जायगाया बहा मिथिगौना, दैनि गोथौआवहाय बेबायदि मोनसे जायगा थायोनो, एकदमबारे सागोर गेजेरावहाय गोथौआवहाय बेबायदि जायगा दङ। दिनै आं बे बिसयखौ, बे बाथ्राखौ बेखेवनानै होयो दै। आरो बे जाहैबाय स्पिरिट रेम्सनि बाथ्रा बियो। दैनि गोथौआव सागोर गेजेरावहाय बेबायदि जायगाफोर थायो, जेराव बिसोरो थायो। आरो बेयावनो जाहैबाय फिजिकेल जानानै बिदिनो मोदाया मानसिजोंहाय थानानै गावसिनि पपुलेसन बिदिनो गथ' गथाय माबासिगोन, जालांसिगोन। बिदिनो जाहैबाय बेयावहाय गोबां बिदिनो बिसयफोरबो दंबावो। आरो जेखौ आं दा नोंथांमोनजोंहाय आं बेयाव बेखेवनानै होलिया, थेवब्लाबो आं बुंलिया। थ' बेबायदि जायो दि सेंग्राफोरखौबो जाहैबाय बेबायदि लानानै थांनाय गोबां बिदि जाथायफोर जानाय दङ। आरो बे ट्रु, बियो सैथो, जेखौनोखि बे स्कुलावहाय दा जागासिनो दङ। सैताना फैनानै डिस्टार्ब खालामदों, फिसालाया देरदों होननानै बुंदों, बिनि थाखाय बिहामजोनि थाखाय मानसि नांगौ, आरो बेबो क्लास 9, क्लास 10 फरायफुनाय बिदिनो हिन्जावसा गथ'फोरखौहाय। थ' बे जाहैबाय ट्रु, आरो बेबायदि जायो आरो बेबायदि लानानै थाङो। बेनिखायनो साबधान नोंथांमोना, बि केयारफुल दानिफ्रायनो। आर'जआव नांथाब, फास्टिंआव नांथाब, इसोरनियाव नांथाबनानै था। नङाब्ला सैताना माब्ला माबायदि खावनानै लानानै थांगोन मिथिनाय नङा। सोरखौबा सुसाइड खालामनायनि गेजेरजों, सोरखौबा बेबायदिनो गावखौ बुथारनायनि गेजेरजों, सोरखौबा बेफोरबायदिनो बरायनानै बिदिनो लांफैगोन। नोंसोर जुदि जिउआव सांग्रां नङाब्ला, आत्मिकआव गोग्गोमै जुदि नोंथांमोना गसङाब्ला, नोंथांमोननि जायगायाव एक्टिभलि सैताना जोबोद खामानि मावगासिनो दङ, सुसाइड स्पिरिटआ, सुसाइड आत्माया। आरो जायनि जाहोनाव गोबां सेंग्राफोरा उइदाउट रिजन ओरैनो जाहैबाय सुसाइड जालाबायगासिनो दङ, गावखौनो गाव बुथारनानै लालाबायगासिनो दङ। बिसोरो बे नङा, नाथाय सैताना बिसोरनियाव फैनानै बिसोरनि गोसोआव बाथ्रा बुंनानै बिसोरखौहाय थट गैयै खालामनानै गोबां बिसोरफोर सानहोनानै लाजि फोनांनानै बिसोरखौ जाहैबाय बेबायदि खालामो, बेबायदि खालामो। समाव नोंनि बेस्ट फ्रेन्डबो जानो हागौ, समाव नोंनि लोगोबो जानो हागौ, जायनि गेजेरजों खामानि मावनानै नोंखौ लाजि फोनांनानै नोंखौ सुसाइड जाहोनायनि लामायावबो लाबोनो हागौ।
बेनिखायनो बे साननाया साबधान आरो नोंनियाव जुदि बेफोरबायदि साननाय फैयोब्ला जिसुनि मुङाव हुकुम होनानै गोजान खालाम मानोना नोंनो एक्टियारखौ होनाय जादों बेखौ मालाबाबो दाबाव स' बि केयारफुल अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर लोगोसे ख्रिस्टियान बिमा बिफाफोर गाव गावनि गथ' गथायखौ जेब्लायबो सांग्राङै लाखि बेफोरबायदिनिफ्राय जोबनायाव आं मोनसे बाइबेलफोर फरायनो सानदों आरो बेखौ फरायनानै आं दिनैनि बे बाथ्राखौ बे बिसयखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानदों जाकबनि लिरनाय 4 अध्याय 7 पद बिनिखायनो इसोरनि सिङाव था सैताननि जेंआ गोगोमै गसं अब्लानो सैताना नोंसोरनिफ्राय खारलांगोन आमेन।